खुलुमबाय लोगोफोर, बड'लेण्ड गियान चेनेलाव नोंथांखौ बरायबाय। 10 नभेम्बर 2025 खालार समबारखालि अखाफोरनि गावनि राशि कर्क राशियाव थांनाया मोनसे जोबोद मोजां गोहोम गोनां राशि योग सोरजिदों। फै जों गासै 12 राशिफोरनि राशिफोरखौ गुवारै मिथिनानै लानि। बेनिखायनो भिडिअखौ जोबजासिम नायथार आरो चेनेलखौ लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। मेष राशि। मेष राशिनि सुबुंफोरनि थाखाय साना मोजां जागोन। नोंथांनि साना मानसिफोरनि गेजेराव नोंथाङा माबायदि बेकग्राउन्ड सोरजिदों बेनि सायाव सोनारनानै थागोन। सानजौफुसिम रांखान्थिनि थासारिया गोख्रों जागोन, नाथाय खामानि थिलिनि लासै लासै खारनाया गोसोआरि नारसिनथायनि जाहोन जानो हागौ। गासैबो बाथ्रायानो मोननै ओंथि थायो, बेनिखायनो जायखिजाया बाथ्रा बुंनायनि सिगां सांग्रां जा। वृश्चिक राशि। दिनै नों रांखान्थियारि बिथिङाव नियतिनिफ्राय आबुं हेफाजाब मोनगोन। फालांगियाबो गोसारगासिनो दं। सासे गोदान लोगोआ नोंथांखौ गोसो बोनो हागौ, नाथाय बियो गावनि मोनदांथिफोरखौ नोंथांनि सिगाङाव दोननो हानाय नङा। नोंथाङा फुंखा बुथुमनानै गावनि रांखान्थियारि थाथायखौ गोख्रों खालामनो नाजानांगौ, अब्लासो समाजाव नोंथांनि थामोनथायखौ लाखिनो हागोन। मिथुन राशि। मिथुन राशिफोरा दिनै एसे सांग्रां जानो नांगोन। बेबादि थासारियाव नोंथाङा गावनि रोंग'थिनि सायाव फोथायनाय लाखिनांगोन। गोसोआव लाखि, माबा मोनसे मावनो थाखाय बांद्राय तामझाम नांगौ गैया। दिनै नों गोसो गैयाब्लाबो माबा मोनसे खामानि मावनांगोन, जाय सुबुंफोरनि थाखाय असुबिदा गोनां जानो हागौ। बेबादि थासारियाव दिनै बांसिन सांग्रां जा। कर्क राशि। कर्क राशि गोनां सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना मोनसे गोब्राब सान जानो थांगासिनो दं। दिनै फुंनिफ्रायनो नोंथांनि थाखाय माखासे गाज्रि समफोरा सोलिगासिनो दं। दिनै नोंथाङा माखासे सावस्रिजों सोमोन्दो गोनां जेंनाफोरजों मोगा-मोगि जानो गोनां जानो हागौ। बे बेलायाव साननि गिबि बाहागोआव डक्टरनाव थांनाया गोनांथार। जुदि गासैबो थिग दं, अब्ला नोंथाङा गावनि सानफ्रोमबोनि खामानियाव गोसो होनांगौ। सिंह राशि। आथिखालाव गासैबो मोजाङैनो सोलिगासिनो दं। फालांगिनि थासारियाबो जौगागासिनो दं। सासे गागि मावख'गिरिनि बोर मोननायजों बे साख्रियाव नोंथांनि मानसियाबो गोख्रों जायो। बेनिफ्राय रांखान्थियारि मुलाम्फानि सम्भावना दं। बेरेखा आरो सावरायगिरिफोरनि गोसोआ दाबो नोंथांनि थाखाय गुबुंले जानानै दं। बेबादि थासारियाव नोंथाङा सांग्रां जानांगोन। कन्या राशि। कन्या राशि जाग्राफ्रा मिथिंगाजों हेफाजाब होग्रा। जेब्ला नोंथाङा मोजां मुडआव थायो, अब्ला नोंथाङा गुबुननि मोजांखौ मावनायाव उनफिननानै थाया। नाथाय नोंथांनि बे उदारथिया माखासे साथुकाफोरनि थाखाय मोनसे खाबु जानो हागौ। बेफोरबादि मानसिफ्रा सिगांनिफ्राय नोंथांखौ बाख्नायो आरो उननिफ्राय सोंखारियो। बेबादि सुबुंफोरखौ सिनायथि हो आरो मोननांगौ सुबुंफोरखौल' मदद खालाम। खामानि थिलियाव लोगोफोर आरो लोगोफोरजों सावरायनाया मोजां जागोन। तुला राशि। केरियारनि बेलायाव दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे जुनिया सान जानो थांगासिनो दं। जुदि नोंथाङा मोनसे बादायलायनायनि थाखाय साखाफारा जादों, अब्ला आबुं फोथायथिजों आवगायलां। नोंथाङा खाफालनि आबुं हेफाजाब मोनगोन। फालांगिनि थाखाय साना मोजां जागोन। जुदि नोंथाङा माबा मोनसे गोरोबथा खालामनो सानदों, अब्ला बे थार सम सानजौफुसिम समा गोदान खाबुफोर लाबोगोन। बेनिखायनो गोनांथार खामानिखौ सिगां लाबोजोब। वृश्चिक राशि। वृश्चिक राशिनि थागिबिफोरनि सावस्रिनि उल्थायै माखासे जाथायफोर जागासिनो थानायखौ नुनो मोनो। नोंथाङा जाय सुबुंखौ सासे मोजां सुबुं सानो, बियो नोंथांखौ थगायनाय नुनो मोनो। दिनैबो बेबादि माबा मोनसेया नोंथांखौ जेंनायाव खोख्लैनो हागौ। सानसे आद्रा थानाया नोंथांनि थाखाय गलाय-गथाय जागोन। सानसे जोबनायथिं माबा मोनसे मोजां खौरां खोनानानै नोंथांनि गोसोआ बाख्नायनायखौ फोजोबगोन। धनु राशि। थांनाय माखासे साननिफ्राय खामानियाव हेंथा सोमजिनायखौ दिनै दोनथ'नाय जागोन। दिनै थासारिया मोजां जानायखौ नुनो मोनो। बेनि उनावबो जायखिजाया नाङा-फाङा जिंगासिनायनि जाहोनाव गोसोआव गिनाय थानो हागौ। बेबादि थासारियाव मोनसे मोजां सानस्रि लाखि आरो गावखौनो फोथायथि लाखि। सानजौफु जाखांनायनि उनाव खामानि थिलियाव एसे होंगो-दोंगो जागोन। साननि जोबनायथिं खाफालआ नोंथांजों लोगोसे थागोन। बे समाव नोंथाङा माखासे फिसा-फिसा मुलाम्फानि खाबु मोननो हागौ। मकर राशि।
दिनै साना नोंथांनि मेलेमारि गोहोखौ बांनायनि सान जागोन। नोंथाङा खामानि थिलियाव गोदान खारिथि आरो रोंमोनदांथिनिफ्राय मुलाम्फा जागोन। समाजनि मुंदांखा आरो रोंग'थि गोनां सुबुंफोरखौ लोगो हमज्लायनाया मुलाम्फा गोनां जानो हागौ। बेयो इयुनाव गिदिर खाबुफोर लाबोनो हागौ। नखरनि सुबुंफोर एबा आंगोफोरनि फारसेबो मोजां खौरां मोननायनि सम्भावना थायो। बे समाव जायखिजाया धोरोमारि एबा समाजारि हाबानि बिथांखि लानाय समाव नोंथांनि बिबुंथिखौ जर'खा गोनांथि होनाय जागोन। कुम्भ राशि। दिनैनि साना मुखुब जागोन। खामानि थिलियाव गासै बिबानफोरखौ थि समाव मावफुंनो थाखाय बादायलायनाय जागोन। नोंथाङा गावनि थांखिफोरखौ जाफुंहोनो थाखाय गोब्राब नाजागोन, नाथाय माखासे खाथिनि सुबुंफोरा नोंथांनि जिंगाखौ बांहोगोन। बेबादि थासारियाव धैर्य लाखि आरो गावनि गोनांथिफोराव गोसो हो। जुदि नोंथाङा मोजां मोनज्लायनायनि सोमोन्दोआव थाबथानानै दं, अब्ला दा थिरांथा लानायनि थि सम। मीन राशि। दिनै एसे खमायगोन। साननि गिबि बाहागोआव खेबसेयैनो गोबां खामानि नोंथांनि सिगाङाव फैगोन। गोनांथार हाबाफोरखौ जेसेबां हायो एसेबां सिगां फोजोबनाया नोंथांनि थाखाय गाहाम जागोन। सानजौफु समाव समा नोंथांनि थाखाय मोजां जानाय नङा। बेबादि थासारियाव मावनाय खामानियावबो हेंथा सोमजिनो हागौ। बेबादि थासारियाव नोंथाङा लोगोफोरनि हेफाजाब लानो गोनां जागोन। अब्ला लोगोफोर, बेयो दिनै 10 नबेम्बर 2025 नि राशिफल। नोंथाङा बबे राशिनि राशि आरो नोंथांनि साना माबोरै थांगोन जोंनो कमेन्टफोराव खोन्थाहरथार। सानफ्रोमबोनि राशिफल खारिथि मोननो थाखाय बड'लेण्ड गियानखौ साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों। दिनैनि साना मोजां जाथों।